So दिनैनि बे आंनि मोनसे सासे इमारजेन्सि पेशेन्टमोन बेना हाथाया अबावबा नांनानैहाय मावजोबनानै फैदोंमोन आरो आङो मोनसे एक्सट्राक्शन खालामदों बिनि खिन्थु बेना मोनसे इमारजेन्सि जादों बे एक्सेसिभ ब्लिडिं जादों स' बियो मानि थाखाय जादों बेखौ आङो नोंथांमोननो बे भिडिअ जोब्बा दिन्थिगोन स' नोंथांमोना नायलांदो बे मानि थाखाय जादों Hello everyone, welcome back to Dr. Pyra Lifestyle. I'm Dr. Priyanka आरो आङो सासे डेन्टिस्ट जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिसोरो साबस्क्राइब खालामदो आरो जायफ्रा गोदान आं सासे डेन्टिस्ट आङो दसे सिगाङावनो नोंथांमोननो मोनसे क्लिप दिन्थिबाय आङो भिडिअ बानायनोथ' सानाखैमोन बाट बे मोनसे आङो सानो मोनसे आर्जेन्ट आरो बेखौ मिथिनानै लानानैहाय मोजां स' नोंथांमोना मिथिबाय बे जे आंना पेशेन्टआ दङमोन बियो आन्डार इनफ्लुयेन्स अफ एलकहलमोन माने बियो जौ लोंनानैहाय फैदों स' जोंनि माबायावहाय होनोबा बे मोनसे बिराद गोनांथि आरो मिथिना लानायनि दरकार जे जोङो जुदि माखासे डेन्टेल ट्रिटमेन्ट्सफोर जुदि जोङो खालामजायो बा जोङो हाथाइ बख'नाय बा माखासे ट्रिटमेन्ट खालामनायनि सिगां एलकहल माने जौ लोंनाया बियो एखेबारे बिग नो माने मालाबाबो डेन्टेल बिफोर डेन्टेल ट्रिटमेन्ट्स आफ्टार डेन्टेल ट्रिटमेन्ट्सबो जोङो बे जौखौहाय एकदमबारे मोनलोंथारा बे जे आंनावहाय बियो पेशेन्ट फैदोंमोन बियो आंनो बियो मोजाङै बियो खोन्थानानै लायाखै जास्ट माने बियो नोंखि आङो मैया लोंदोंमोन बाट उनावहाय आङो जेब्ला बिनिखौ माने बेना हाथाया इनजुर्ड जानानैहाय बियो फैदोंमोन नालाय इमारजेन्सि माने एक्सट्राक्शन खालामनांदों जेब्ला आं बिनि हाथाइखौ मोनसे बख'खांबाय बा बेना ओरैबायदि एक्सेसिभ ब्लिडिं जाबाय होमबासो बिनि खाथियाव जे जाय बेजों फैफादोंमोन बेनावहाय आं सोंबाय बियो मा आन्डार माने बियो जौफोर लोंनानै फैदों नामा माने बिनि फिजिकेल स्ट्राक्चारफोरखौ नायनानै होमबा आं एसे डाउट जाबाय होमबासो बियो खोन्थाबाय जे जास्ट माने 2 आवार्स बेक बियो डेन्टिस्टखौ माने डेन्टेल ट्रिटमेन्टखौ गिनानैहाय लोंनानै फैदों स' बेनो मोनसे बिराद गिदिर मिस्टेक स' सामहाव बेनो आङो ब्लाड माबानायनि मेडिसिन्सफोरखौ होबाय स' माने क्लिनिकआवहाय ब्लिडिंखौहाय मेनेज खालामबाय स' जा बिदिनो जिहेतु माने जोंनि मानसिफ्रा बिदि जाया बेखौ एसे मिन्थिनानै लायो जे जुदि डेन्टेल ट्रिटमेन्टफोर अबावबा खालामहैनो जुदि नोंसोरो रेडि जादोंबा बा हाथाइफोर बख'जानो नागिरदोंबा स' प्लिज माने एलकहल माने जौखौहाय एकदम दा लोंथार प्रायर माने नोङो सार्जारिफोर जाखांनायनि उनावहायबो बेखौ एकदम दा लोंथार बेयो बिराद मोनसे गाज्रि इफेक्ट खालामो बिकज माने जौ लोंनाया जोंनि लिभारावहाय ओमफ्राय बन मेरो जेखौ होनो जेरावहाय जोंनि ब्लाड आरबिसि रेड ब्लाड सेल्स जेराव जोंनि थैफोर माने प्रडिउस जायो बेफोरखौ इफेक्ट खालामो स' बेखायनो माने एक्सेसिभ ब्लिडिं थै गनायनि चान्सेसा बिराद थायो आरो जुदि थैया एक्सेसिभ गयोबा बियो मोनसे मेडिकेल इमारजेन्सि जायो आसा खालामो नोंथांमोननो बे इनफरमेशना गोनांथि जागोन होननानैहाय आरो बे भिडिअखौ हागौमानि शेयार खालामनानै हो ताकि जोंनि गेजेरावहाय बे अवेरनेसा जायो आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब थेंक इउ